जोङो फैगौ सेप्तेम्बर दानाव जानो गोनां काउन्सिलनि जि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि थाखाय जोंनि दोलोआरि जिखिनि इसिङारि जिखिनि दाथायफोर बेखौ जोङो थिग खालामगासिनो दङ। 40 समस्थिनि गेजेराव जोङो बोरैहाय मोजां मोनसे रिजाल्ट जों देखायनो हायो, बिनि थाखाय बुथ सनमिलनि जों खालामबाय थादों। दिनै सालबारियाव खालामदों आरो गासैबो 40था समस्थियावनो जों बेखौ खालामनो थांगासिनो दङ। अलरेडि क'क्राझार आरो चिराङाबो दिनै जोबगोन। दिनै जोङो बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि बेयाव जोङो खालामलांबाय थागोन। दा बे जोंनि जाहैबाय जोंनि UPPL हिसाबै जोङो इसिङारि माखासे जिखिनि जोंनि दाथायफोर बेखौ जोङो गासैबो दिनै थिग थाग खालामगासिनो दङ। हाग्रामा महिलानि बाथ्रा बाव फैया, BPFनि बाथ्रा फैलिया। मानोना BPF हिसाबै दिनै जोबोद दुरबल जाबाय। मानोना हाग्रामा महिलारिनि जि आगसि आगदा जे लिडारफोर दङमोन, बिथांमोना दिनै UPPLआव फैबाय, गोबाङानो दिनै BJPआव थांबाय। दिनै बिथाङा हारसिङै जानानै दङ। दा बेनिखायनो बिथाङा ओरै हाख'वा ओरै हाख'वा जाबाय थादों निस्सय। बेखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बा BPFनि जेनेबा बेयाव बाथ्रा फैया। जोङो UPPL हिसाबै मोजां मोनसे रिजाल्ट जोङो होनो हागोन। जोंहा बेखौ दिनैनि जिखिनि थासारि, बे थासारिनिफ्राय जों हमदांनो हायो। नैबे समाव BPFआथ' सरखार दागोना थांनाय बोसोरब्रै सिगांनिफ्राय गाबोन सरखार जागोन, समफोर सरखार जागोन होनबाय थादों। खिन्थु थाङै थुङै मा जाबाय, बिथांनि लोगो आफादगिरिफ्रा, बिथांनि जे जिल्ला आफादगिरिफ्रा दिनै गुबुन गुबुन दोलोआव बारलांजोब्बाय। BJPआव दिनै बिस्वजित दैमारिया बारलांबाय, सोरबाया बारलांबाय। दा बेखायनो हाग्रामा महिलारियाव दिनैहाय एकदम जुनियर माखासे मानसिफोरखौ लानानै बिथाङा गिदिंथिंबाय थादों। बेखायनो रायजो राजाया नायो जे बिथांजों आगसि आगदा सोर सोर दंबावो गैबावा। दा बेखायनो बिथाङा खुगानि बाथ्रा बुंदों, नाथाय प्रेक्टिकेलि बेखौ हयथ' निस्सय बिथाङा खालामनो हानाय नङा। फैबाय थानाय समाव बेयाव जोंहा MCLA दंखायो जोंनि, आरो दिनैहाय UPPL हिसाबै जों बिराद स्ट्रं। मानोना गोजोन थासारि लाबोबाय आरो हारि माहारिनि गेजेराव दिनै फोथायलायनाय फैबाय। आरो जोंनि प्रमद बर' जोंनि आफादगिरि बिथांनि सायाव दिनै जाथि माहारिफ्रा दिनै जोबोद मोजां मोनसे बिथांनि सायाव बिस्वासाव लाखिदों, फोथायनाय लाखिदों। आरो 26था जेरै हारि माहारिफोर दङ, बेयाव बे हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट बानायबाय। गोजोनजों लोगोसे जोंहा निरापत्ता फैबाय। बे गासैखौबो लानानै दिनैहाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव जों जे नैबे सालबारि समस्थिखौ जोङो मोजाङैनो उथ्रिनो हागोन, बेखौ जों नुदों। मानोना दिनैनि जि बेयाव फैनाय सुबुं अनजिमा बेनो फोरमायो। आरो बियो दिनैहाय फैयै फैयै फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव आरोबाव बे बारायबावगोन, बे एकदम रोखाखा। Thank you.